Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दिनैनिफ्राय गोदान एप्लाइ हमगार्डनि आरो लोगोसे जोंहा एसिस्टेन्ट जेलारनि बागै आपडेट लाबावबाय बेसेबां क्वालिफिकेसन नांमारगौ आरो सोर हागोन एबा हाया आरो एग्जामा माबादि जागोन सिलेक्शन प्रसेसा रानिंआ बेसेबां दंमारो जों बेखौ नायनोसै भिडिअ गोबाव खालामा अफिसियेल साइटआव थांनानै So बेनिफ्राय एक्साइज कनस्टेबलआव 10 पासनिफ्रायनो हागोन HSLC पास डिग्री पास गासैबो हागोन जेब्ला 10 जानुवारि जायो नोंथांमोना बिनि बागै भिडिअ मोनगोन एप्लाइ प्रसेसखौ दा नोंथांमोना 10 जानुवारि जानाय लोगो लोगो एक्साइज कनस्टेबलआव एप्लाइ खालामदो आरो बेखौहाय आसाम पुलिसानो रिलिखौ कन्डाक्ट खालामगोन आरो एग्जामखौबो कन्डाक्ट खालामगोन स' बेखायनो बे गोल्डेन चान्स एक्साइज कनस्टेबलनि 10 जानुवारियाव नोंथांमोना अनलाइन भिडिअ मोननो हागोन स' दानिया जेलाराव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन दिनैनिफ्रायनो आरो बिनि एप्लाइ भिडिअ फैगोन नोंथांमोना जाहाथे मिस्टेक खालामा स्टेप बाय स्टेप नायनानै खालामो आरो बे पस्टआ गासै 32 स' बेयाव बैसोआ 18 निफ्राय हानाय नङा अके स' लोगोफोर 18 निफ्राय हानाय नङा एसे चेन्ज बियो 21 इयार्सनिफ्राय मेक्सिमाम 45 इयार्ससिम एसटिफोरा आरो हाइटआ एसटिपिया 160 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 142 स' बेयाव नोंथांमोना सेम जानांगोन आरो बिनि फरायनाया अनलि डिग्री पास स' नोंथांमोना HSLC पास हानाय नङा डिग्री पासनिफ्रायसो हागोन बे पस्टआव स' बिनिफ्राय बिनि सिलेक्शन प्रसेसखौ जों नायनोसै भिडिअ गोबाव खालामा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन आसाम स्टेटनि जबाव नांथारगौ बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन बाखि पिआरसि बेयाव जेबो गोनांथि गैया दा बिनि फार्स्ट पेजआव एग्जाम जागोन 100 मार्क्सनि आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दं 1/2 आरो मोनसे हाबानो 1 नाम्बार फैगोन आरो 100 कुइसन फैगोन आरो बेयाव साबजेक्टखौ नायना लादो बेनिफ्राय बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन नोंथांमोना आरो बे एग्जाम पास जायोब्ला नोंथांमोनखौ फिजिकेल टेस्ट लानाय जागोन 1600 मिटार्स हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स देन बेनिफ्राय लं जाम्प दङ बे फिजिकेलाव 40 मार्क्स दङ स' बेनिफ्राय ओभारअल सिलेक्शन प्रसेसआव 150 बेयाव नोंथांमोना एग्जामाव 100 फिजिकेल 40 एनसिसि 5 बेनिफ्राय अरेल एबा भाइभा बेयाव 5 150 नि जागोन बेयाव नोंथांमोना काट मोनगोन हमनाला एग्जाम्पल 70 एबा 80 नि गेजेराव एसटिपि हिसाबै आरो हायोब्ला नोंथांमोना बारा ला जाहाथे आनरिजार्भआव थांनो हायो स' दानिया हमगार्डआव नोंथांमोननि बैसो 18 निफ्राय 45 इयार्ससिम देन बेनिफ्राय फरायनाया 10 पास बेयाव बिदों आरो लोगोसे आदार क्वालिफिकेसन बेयाव बिनाय दङ अके 10 पासजों लोगोसे बेनो जाबाय हमगार्ड दंबा हागोन आरो बे गैयाब्ला मिनिमाम एनसिसि 8 थाबाबो जागोन स' एबिसि नोंथांमोना जि दं हरनो हागोन जुदि गैयाब्ला हमगार्ड ट्रेनिं लानाय दंबाबो स' नोंथांमोना बेयाव हागोन एसटिपिनि हाइटआ 160.02 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार स' बिनिफ्राय बिनि सिलेक्शन प्रसेसखौ जों नायबावनोसै माब्रै रानिं खालामनांगोन आरो लोगोसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन बेयावबो जुदि गैयाब्ला जानाय नङा अके स' जाहाथे बेखौ हरथारो आरो रिजेक्ट जायै बायदि स' बिनिफ्राय नोंथांमोननि पिएचडि दङ फिजिकेल टेस्ट दङ दा नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव 40 नाम्बार मोनदों आरो बेनो जाबाय रानिंआ स' नोंथांमोना 3200 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा आरो लोगोसे 14 मिनिट्स टाइम मोनदों आरो 335 सेन्टिमिटार नोंथांमोना बारनांगोन लं जाम्प आरो लोगोसे हिन्जावफ्रा 1600 मिटार्सल' खारनांगोन 8 मिनिट्सआव स' बेनिफ्राय हमगार्डनि एग्जामा 100 कुइसन फैगोन 50 मार्क्सनि आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया अके देन बेनिफ्राय सिलेबासखौ नोंथांमोना मेथ्सखौ नायनांगोन एन्ड बेनिफ्राय इंलिसखौ नायनांगोन आरो बेयाव दंखायो सिलेबासखौ जाहाथे नोंथांमोना मोजाङै बेयाव नायना लायो बेनिफ्राय लजिकेल रिजनिं मेन्टेल एबिलिटि आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इकनमि एवारनेस जिके आरो कारेन्ट एफेयार्स दङ आरो बे एग्जामा बर'जों जागोन एक्सट्रा मार्कआव नायोब्ला एनसिसिआव नोंथांमोना 5 मोनगोन मेक्सिमाम नाम्बार सि थायोब्ला स' बिनिफ्राय अरेलाव 5 दङ दा ओभारअल मेरिट लिस्टआव फैनो थाखाय नोंथांमोना बेसेबां काट अफ लानांगोन बेखौ नोंथांमोना आन्दाज खालामदो देन बिनिफ्राय गासै लानानै 100नि एग्जाम जागोन अके अब्ला नोंथांमोना 100आव 70 प्लास एबा 80 नि खाथियावनो लाहैनांगोन जाहाथे नोंथांमोना आनरिजार्भआव फैयो थ' जियानो लोगोफोर बे जाबाय दिनैनिफ्राय जानो गोनां एप्लाइ प्रसेस आरो लोगोफोर लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोननो भिडिअ लाबोनाय जागोन